खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आं बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैबो आं नोंसोरनिनो थामहिनबा क्लास 10 नि सानखान्थि आयदानि मोनसे कुइसन लानाय जादों। बे कुइसनखौ आं नोंसोरनि 3.3 सोंथि बिदांनि 3 नम्बर कुइसननि 1 नम्बर कुइसननिफ्राय लानाय जादों। नोंसोरो जुदि सानखान्थि आयदानि सानखान्थि बिजाबनि 3.3 सोंथि बिदाङाव आरो 3 नम्बर कुइसननि 1 नम्बर कुइसनखौ नायो अब्ला बे कुइसनखौ नुनो मोनगोन। दिनै बे भिडिअआव आं बे कुइसनखौनो सल्भ खालामनो नाजादों। नोंसोर मोजां गोसो होना नायबानो जाबाय, बुजि मोनगोन। दा बेवहाय नाय, मोननै अनजिमानि फारागा 26। मोननै अनजिमा दङ थामहिनबा बे कुइसनाव। दा बे मोननै अनजिमाया मा जागोन जों रावबो मिथिया। हमनानै लाबाय बे मोननै अनजिमाया मा ए आरो बी। दा मोननै अनजिमानि फारागा होनना बुंदों। फारागा होनना बुङोब्ला मा लिरनो हायो जोङो बी माइनास ए एबा ए माइनास बी। ए माइनास बी खालामनाय एबा बी माइनास ए खालामनायखौनो फाराग होनना बुजिनो हायो बा फाराग होनना बुङो। दा नोंसोर बी माइनास ए खौ लायो ना ए माइनास बी खौ लायो बे नोंसोरनि खोथा। अके, आं लानोसै बी माइनास ए। दा सोंथि बायदियै मा होनना बुंदों, बी माइनास ए आ मा होनना बुंदों प्लास 26। प्लास 26 होनना बुंदों दै, माइनास 26 होननानै बुङाखै, गोसोआव लाखिबानो जाबाय। थ' प्लास 26 ओंथिया मा जाखो? थ' नै बे बिया ए निख्रुइ गिदिर। थामहिनबा जों मा लिरनो हायो, बी इज ग्रेटार देन ए होनना जों लिरनो हानाय जाबाय। बेवहाय माइनास थानाय मोनबा मा बुजिगौमोन, ए आ गिदिर होननानै जोङो बुजिगौमोन। नाथाय बेवहाय माइनास गैया, प्लास दोङो, बिनिखायनो जोङो मा बिया ए निख्रुइ गिदिर होननानै बुजिबाय। आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों। बुजि मोनाखैबा प्लिज कमेन्ट खालामनानै बुंना होबानो जाबाय। दाना 2 नम्बर स्टेपखौ नाय। 2 नम्बर स्टेपआ मा लिरदों, मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनि 3 फान। थामहिनबा मोनसेया ए जायोब्ला आरो गुबुन मोनसेया मा जागोन होनना बुंदों, 3a जागोन होनना बुंदों। दा दाखायनो बेवहाय सैथो खोथा जे ए आ 3a निख्रुइ फिसा। थामहिनबा 3a आ ए निख्रुइ गिदिर। जुदि जों एमब्रायनि मोनसेखौ ए होनना हमना लाबायबा, गुबुन मोनसेया मा जोंहा बी। बी आ माजों समान जागोन, नै 3a जों समान जागोन। आरो एमब्रायनो बी आथ' ए निख्रुइ गिदिरमान। बेयावबो नैया मोनसे ए मोनसे 3a। थामहिनबा नैबे जुदि जोंहा बी बा 3 आथ' गिदिरखा। थ' बे कन्डिशनजोंबो बियो गोरोबफादों। थ' देयारफर सलुसन हा, बेखायनो सलुसन बिनि जोङो समाधान खालामनि। हमबाय ए आरो बी आ मोननै अनजिमा, बा जों बिदिबो लानो हायो, मोननै अनजिमाफोरा जाबाय ए आरो बी होननाबो जों लिरनो हायो। अके, हमबाय ए आरो बी आ मोननै अनजिमा बा नांगौ जानाय अनजिमा मोननैया। एकर्डिं टु कुइसन बायदिब्ला जोङो मा लिरदों, बी माइनास ए इकुवेल टु 26। अके, बेयाव जों मोनसे खोथा लिरनो हाबावो, जेराव बी इज ग्रेटार देन ए होननाबो जों लिरबावनो हायो। अके, थ' बी माइनास ए इकुवेल टु 26 बेखौ जों 1 नम्बर होबाय। आरो कन्डिशना जोङो मा, बी इकुवेल टु थाइस ए होनना जों लिरनो हानाय जाबाय। दानिया बी इकुवेल टु थाइस ए खौ समानथाय 1 आव फज'नानै थामहिनबा नै बिनि मानखौ नै बियाव फज'गोन। थामहिनबा फज'नानै जों मोनो, थ' 1 डिसिमप्लाइ 1 नि बिनि मानखौ फज'गोन 3a माइनास a इकुवेल टु 26 इकुवेल टु मा जागोन, टुवाइस a इकुवेल टु 26। थामहिनबा मा जाखो, a इकुवेल टु मा जाखो 13। थ' एनि मानखौ मा मोनबाय जोङो 13। अके, आरो समानथाय 2 निफ्राय जों मा मोनगोन, b इकुवेल टु 3 इनटु 13 डिसिमप्लाइ b इकुवेल टु मा मोनखो, 3 3 9 3 3 39। थ' जोंहा मोननै अनजिमाया ओंखारबाय, मोनसेया जाबाय 13 आरो मोनसेया जाबाय 39। आसा खालामो नोंसोरो खोथाखौ बुजि मोनदों। बेबायदि कुइसना जोंहा MCQ आवबो फैनो हागौ। देग्लाय मा रोखोमनि कुइसन फैगोन रावबो मिथिया। थ' एग्जामफोरा गोरा जागोन आसा खालामो बुजि मोनदों। बेयावबो माबाफोर जुदि बुजिनो थाबायब्ला प्लिज कमेन्ट खालामना होबानो जाबाय, आं गोरलैयै बुजायनो नाजाबावगोन। एसेनोसै, गोजोन्थों।